खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं। दिनैनि गिबिसिन खौराङानो जाहैबाय आमेरिकानि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पआ जोबोर गेदेर थांखि लाबाय। चाइनानिफ्राय आमेरिका फैनाय एयारप्लेन्सफोरखौ बन्द खालामनानै होबाय। जोबोर गेदेर थांखि लाबाय, मैयाहाय लादों बे थांखिखौ। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय ट्राइआ गोदान थांखि लाबाय। ट्राइआ बुंदों गोसो बायदि मेसेज खालामनो हासिगोन होनना, जेबो लिमिट गैला। सिगांहाय सानसेयाव 100ताल' मेसेज खालामनो हायोमोन, नाथाय ट्राइआ बेखौ क्लियारै फोरमायनानै होखाबाय, आनलिमिटेड मेसेज गेलेनो हासिगोन। ट्राइ माने टेलिकम रेगुलेटरि अथरिटि अफ इन्डिया, बे मोनसे माने टेलिकम डिपार्टमेन्टनि आरोना। बिसोर बुंनानै होखाबाय आनलिमिटेड मेसेज खालामनो हासिगोन दिनैनिफ्राय। नोंथांमोना जुदि नंखाय सानोब्ला नोंथांमोना दानो ट्राइ नायनो हागोन, नङा होमब्ला? सोरबा आंनि निउसखौ नंखाय सानो, दा बेनिखायनो बेखौ आं बुंदों। दा जियानो जादोंला नेक्स्ट खौराङानो जाहैबाय भारत सरकारनिफ्राय। भारत सरकारा लाबोबाय इलेक्ट्रनिक मेनुफेक्चारिं स्किम। 20 लाख सुबुंफोरा बे स्किमनि गेजेरजों खामानि मोनगोन एबा साख्रि मोनगोन। बे स्किमनि गेजेरजों अनलि इलेक्ट्रनिक बुस्थु एबा बेसादफोर बानायनाय जागोन, जेरै मबाइल, लेपटप बायदिसिना इलेक्ट्रनिक बुस्थु। जोबोर मोजां खौरां, बेहाय जोंबो साख्रि मोननो हानाय। साख्रिखौथ' मोनगोन ना मोना बेखौ जेबो गेरेन्टि गैया, नाथाय बेयो मोनसे मोजां खौरां जोंनि इन्डियानि थाखाय। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय इन्डियानिफ्राय PM मदिनि एयार इन्डिया 1आ बिरनो थाखाय रेडि जाबाय। बे एयार इन्डिया 1खौ PM मदि आरो रामनाथ कोविन्दनि थाखाय बानायनाय जादों। डनाल्ड ट्राम्पनि बायदिनो गासिबो फेसिलिटि आरो सिकिउरिटि थाजोबगोन। बे दानावनो बिरगोन होननानै फोरमायनाय जादों। जोबोर मोजां खौरां जोंनि प्राइम मिनिस्टार बिथां नरेन्द्र मदि आरो प्रेसिडेन्ट रामनाथ कोविन्दनि थाखाय बे एयार इन्डिया 1खौ स्पेसियेलि बानायनाय जादों। बे मोनसे जोबोर गिदिर एयारप्लेन, बेखौ जों थाबैनो बिरनायखौ नुनो मोनसिगोन। जों गावनि मेगनजों नुवाब्लाबो जों बेखौ टिभिनि गेजेरजों एबा सेटेलाइटनि गेजेरजों एबा इउटुबनि गेजेरजों जों बेखौ नुनो मोनगोन, नङा होमबा? लोगोफोर, दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना बेखिनि खौरांखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना आं चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां।